जोंनि बे वेस्ट बेंगल गारियावनि स्टेटनि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि ओरैहाय स्टेट कमिटि फर्मेशन दङमोन दा बेखौ बे कमिटिखौ जों दाफुंना लानाय जाबाय खारना बे स्टेट कमिटिया जि संबिजित सेन्ट्रेलनि संबिजित अनुसारै गोबाव सम जाबायमोन नाथाय जोंनि खामानिनि मावनायनि थाखाय जों बे स्टेटखौ दाफुंना लानो हायाखैमोन नाथाय सेन्ट्रेलनि जोंखौ बुंहरनायाव जोङो दिनैहाय सेन्ट्रेलनि बिबानगिरिफोरखौ लानानै जों मैखोमैहाय रायजो राजानि अननायाव जोङो दिनैहाय वेस्ट बेंगल अल बड' स्टुडेन्ट इउनियननि स्टेट कमिटिखौहाय जों दाफुंनो लानो हाबाय बेनि थाखाय जोङो स्टेट कमिटिनि जानानै जोङो सेन्ट्रेलखौबो हेफाजाब होफैनायनि थाखाय जोङो साबायखर बावसै दा दिनै जोङो वेस्ट बेंगल स्टेटनि बे स्टुडेन्ट इउनियन जानानै जोङो जोंनि जे छात्र छात्रिफोर दङ फरायसा फरायसुलिफोर दङ बिसोरनि जे जेंना समस्या नैबेफोरखौहाय जोङो माबोरै मावलांनांगौ बेखौहाय जोंनि जे कमिटि दङ बेजों जों सावरायनायनि गेजेरजों रायजो राजानि हेफाजाबनि गेजेरजों जों बेखौ मावफुंनो होननानै जों नाजागोन आरोबाव नै गाबोनहाय जोंनि वेस्ट बेंगल बर्डनि हाई सेकेन्डारि परिखा बे हाई सेकेन्डारि परिखायाव जायफ्रा परिखा हैगोन बिसोरनि थाखाय जों वेस्ट बेंगल स्टेटनि जानानै जों साबायखर बावहैयो नाथाय बिसोर जाहाथे मोजाङै मोजां बे परिखाखौ मोजां लिरना फैनो हायो आरो उथ्रिसारनानैहाय जोंनि बड'नि मोजां खामानि मावफुंनो हायो बेनि थाखाय जों साबायखर बावहरबाय बिसोरनिसिम आरोबाव जोंनो मावनांगौ दंबावो जोंनि वेस्ट बेंगलावहाय हारिमु आफादा बिराद नांगौथि जानानै फैदों खारना जोंनि वेस्ट बेंगलाव नायनो थाङोब्ला पश्चिम बंग सरकारनि दैदेननायाव लक प्रसार प्रकल्पनि आवथायाव फैनायाव बेखायनो जोंनि वेस्ट बेंगलावहाय बे हारिमु आफादा एसे जौगाखांदों नाथाय जोंनि हारिमुवा गोमालांबायमोन बेनिखायनो बे हारिमुखौ लानानै दिनै जोंहा सेन्ट्रेलनि हारिमु आफादगिरि दंफैयो बिथांजों जों सावरायगोन दा बिथाङा जोंखौहाय जों आश्वास होदों जे जोंनि वेस्ट बेंगलनि हारिमु आफादनि थाखाय खामानि मावगोन होननानैहाय दा बेखौहाय जोङो मावफुंनो होननानै जों नाजागोन जों बेखौनो बुंबाय थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।